आंले हान्तेया आंले मोजांया माइरं जफुओ माइज्लाम साइतै रि गुफुओ मारि नांतै बर' बेसेरो गोतोङै दंफाबो आनले साइलामावो आंले हान्तेया आंले मोजांया बेनि बोसाले हामबो हान्तेसा मबो मोजांसा बफां बुथाइनि दावखातेलाव दिसा आंले हान्तेया आंले मोजांया माइतो मैतो रंनाय नग्रोस्रै दिसा जाजाया लंजाया बारा माइ मै कुसुम दिसा आंले हान्तेया आंले मोजांया बेबाय सोंजागो बस्रनि बोसा बेबाय साजागो आइथिं फनानि बोसा सागनि गोसा तेंत्रौमा दिसा आंले हान्तेया आंले मोजांया।